रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय सेरबांगा दैयावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि मोनसे जथुमा जादोंमोन। बे जथुमायाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि गोख्रों मावथि दैदेनगिरि नायस्रां औवारी बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानैबो लानि। लोगोसे बावहाय बिपिएफ दोलोनि हान्जानि एमसिएलए सार जुबिराज बिथाङाबो बाहागो लादोंमोन। नुनानै बा लोगो मोननानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि जथुमायाव दिनै नायस्रां औवारी बिथाङा बिनि मोखां खाथियाव बा खाथियाव जिरायना थाफानाय जुबिराज सारनि सिगाङाव मा फोरमायखो जों खोनासंनानै लानि। माखासे गोनांथि बाथ्राफोरखौ फोरमायदों जों खोनासंनानै लानि। एसे नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा फोरमायनो गोसो फोरमायहरनो हागोन। जोङो दिनैहाय हाग्रामा महिलारी सारनिसिम जों बेखौनो खावलायगोन इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि जाहाथे नैबे दानि बिपिएफ सरकारखौहाय बिपिएफ सरकारनि सायाव जा फोथायनाय दं आरो बिपिएफ सरकारा जोंनि सेमेट्रिनि थाखाय जारिमिनारि मोनसे दोननो थाखाय बेखौ मदद होगोन, साक्सेस खालामनो हागोन बिनि सायाव जा फोथायनाय दं। आरो लोगोसे जोङो थांनाय जितु बिटिसि इलेक्सनखौहाय जोङो जितु 5 बोसोराव इउपिएफ सरकारा जोंनि जेबो मावैनि थाखाय जोङो सिदायैनो दानि नैबे माबाखौहाय माने आसाम विधान सभा इलेक्सन 14थि आसाम जेनेरेल इलेक्सन माबाखौहाय विधान सभाखौहाय जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि दानि सरकार थाखानाय हाग्रामा महिलारी सारखौनो बिटिसि खौहायनो जोङो सरकारजों थायाब्ला जोंनि समस्या जे गांगां दङ बे समस्याखौ बोरै सल्भ खालामनो बेखौ जों सेन्ट्रेल इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि जों सावरायलायनाय जादों। बे सावरायलायनायनि गेजेराव मार्चनि 12 तारिखआव जोङो जोंनिनो सासे एनडिएफबिनिनो बिपिएफनि इएम मानगोनां प्रेस मुसाहारि फैलाव मुसाहारि सारखौहाय जोङो क'क्राझारावहाय गौरांबिलि हटेलाव जों थांनानै जों रायलायनाय जादों। जोङो शेयार खालामदों, साराबो जोंनि शेयार खालामदों। जोंनि समस्याखौहाय खामानि मावनांगौ मदद खालामनांगौनि थाखाय जों खावलायनाय बायदिनो बिथाङा जोंखौ बुंदों आं खालामगोन, आं सापर्ट खालामगोन, हाग्रामा महिलारी सारजों आं रायलायना होगोन। नोंथांमोना जे बायदिसिना खालामदों बे खोब पजिटिभ, नोंथांमोना एबारनि इलेक्सनावहाय सापर्ट खालामदो बेखौ खावलायनायलाय जोङो मोजां मोनबोबाय। बिनि उनावहाय जों सावरायफिनबाय, सेन्ट्रेल वाइसजों जों सावरायबाय, सावरायनायनि गेजेरजों पास जाबाय, थि जाबाय। जिल्ला लेभेलाव जोङो मेसेज हरबाय जे जोंनि एबारनि नैबे 14थि आसाम विधान सभा इलेक्सनखौहाय जोङो बिटिसिआव थानाय दानि प्रेजेन्ट हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिपिएफखौनो जों सापर्ट खालामगोन। आरो बिटिएडि जेसेबांनाखि खना खनला थाया स्टेटआवहाय जिल्लाफ्राव जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि दैदेनखौ जों बुंदों जे आउट अफ बिटिएडिआवबो एनडिएखौ जों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि जों सापर्ट खालामगोन। बेखिनि मेसेजखौ जों सावरायनायनि गेजेरजों जों मेसेज पास खालामबाय। बेनिफ्राय जोङो हाग्रामा महिलारी सारनो जों मोनसे मेम'रेन्डाम होदों। जों सावरायखांनायनि उनावहाय जोङो थि खालामबाय। दा अब्ला हाग्रामा महिलारी सारखौहाय जों लोगो हमनायनि सिगां जों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि एबारनि आसाम विधान सभा इलेक्सनाव जुदि बिपिएफ सरकाराव फैनो हायोब्ला, देरहालांनो हायोब्ला, जों सापर्ट खालामनानै जुदि सरकाराव फैनो हायोब्ला सारा जोंनि थाखाय नैबे बुस्थुखौ मावथों होननानै जों मोनसे थांनाय 24 तारिख मा होनो जानुवारि मार्च 2022 जोङो गांसे मेम'रेन्डाम गथायदों। बेवहाय गोबांथार जों मेम'रेन्डाम लिराखै, फ्राय जों मोनबासोल' खोलोब बेवहाय जों लिरदों। बाद बाखि जोङो बे मेम'रेन्डामखौ जों सारनो होदों। दा बे मेम'रेन्डाम होखांनायनि उनावहाय सारा बुंदों जे नोंसोरो नोंसोरनि खामानिखौल' आराम्भ खालामदो, सरकारखौ लाबोनायनि थाखाय नोंथांमोना खामानिखौल' मावग्रोदो, नोंसिनि खना खनला मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय एनडिएफबिखौ इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिखौ नोंथांमोना मावहोग्रोजोबदो। देरहाखांनायनि उनाव आं जेरै मा मावनांगौ आं बेखौ मावजोबसिगोन। दा बिथाङा जोंनो बेबायदि कनसेन्ट होनायलाय जों आरोबाव जेनेरेलि जोंनि क'क्राझाराव थानाय पिडब्लिउडि गेस्ट हाउसआवहाय 26 तारिख मार्चआवहाय जोङो बेयाव मोनसे जेनेरेल एग्जिकिउटिभ सावरायनायनि गेजेरजों फाइनाल डिसिसन होनायनि गेजेरजों बै दिनखालिनो जोङो
BPF को आरो NDA को जों सापर्ट खालामना होनाय जासिगोन होननानै जोङो मोनसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों जों फोसावदों थिग बेबायदिनो गमामायैनो धेमाजिनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै गवालपारानिफ्राय आरम्भ खालामनानै सनितपुर गहपुरनि बिसिनाथनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि BTCनि सिङाव जेसेबांनाखि जिल्लाफोर दङ गुवाहाटी कामरुप मेट्र' सिटि बेफोरनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो दिनै BPF खौ आरो NDA खौ जों सापर्ट खालामनांसिगौ होननानै इलेक्सननि सिगां सानथाम सानब्रैनि सिगां जोङो मोनसे ससियेल मिडिया मोनफ्रोमबो जिल्लानिफ्रायनो होनांगौ होननानै मिरुनिफ्राय खावलायहरनाय बायदिनो दिनै मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय इउनाइटेड फराम एक्स-एनडिपिफ्रा प्रेस रिलिज होनायनि गेजेरजों गमामायैनो 9 तारिख एप्रिलाव भटआ जाबाय ओमफ्राय मेनि 4 तारिखआव जे रिजाल्ट मोनबाय बे रिजाल्टआ दिनै साक्सेस जाबाय बेनिखायनो दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों जाय सरकारखौ जों लुबैदों बे सरकारखौ जों मोनबाय दा जों मोनखांनायनि उनावहाय दिनै बेवहाय जों सासे BTCनि सासे गोख्रों इसे डिसिसन खालामनो थाफानो हानाय बा एसेम्बलियाव डिसिसन लाफानो हानाय दिनै बेयाव जों प्रेजेन्ट दङ बेनिखायनो जों लुबैदों जोङो हाग्रामा महिलारि सारखौहाय जोङो थाबैनो जों लोगो हमनो नाजादों नैबे मेम'रेन्डामनि सायाव जों एसे रिमाइन्डार खालामनो थाखाय आरो बेजों लोगोसे सरकारा फैनाय लोगो लोगो इउनाइटेड फराम एक्स-एनडिपि खौहाय जे हाग्रामा महिलारिया मा खामानि मावजानो लुबैयो जोंखौ मा गाइड खालामगोन मा डिरेक्सन होगोन गाव इउनाइटेड फरामनि खामानिखौ गाव मावगोन ना जोंखौनो होफिनगोन जे जायगायाव दिनै जों एसे बुंखाना लानो सानदों सार प्लिज माने जों इउनाइटेड फराम एक्स-एनडिपिआ जों दिल्लीयाव आपटु जों खेबब्रै जों थांनानै जों 6 बार जों सावरायबाय बेखौ फ्रायनो जों इउनाइटेड फराम एक्स-एनडिपिआ जेथे दिल्लीयाव थांनायनि एपइन्टमेन्ट बेखौ जोङो सिगांनि सरकारनिफ्राय जोङो सासेबो एमसिएलनिफ्राय मिनिस्टारफ्रा एमएलएफ्रा रावबो जोंनो सापर्ट खालामाखै बेनि कमप्लिटलि रेसपन्सिबिलिटि दिल्लीयाव सहैनायखौ जोंनि निजाबुगिया जों खालामना लानानै जों बे खामानिखौ मावनो हादों दिनै इउनाइटेड फराम एक्स-एनडिपिनि जिथु खामानि मावबोनाय बे बुस्थुखौ दिनै दिल्लीयाव दिनै मोनथिगौ आरो रिकगनाइज जानाय मोनसे आफाद दा बेखिनि बुस्थुखौ मोनथिनाय लोगो लोगो आसामनि चिफ मिनिस्टाराबो जोंखौहाय फर्मेलि इनफर्मेलि जों गोबां जों सावरायबाय आरो हेरेनार्ड एडिजिपि बिथांजोंबो जों गोबां बार सावरायबाय बेनिखायनो जों आसा खालामदों जोंनि एनडिपिनि जितु खामानि मावनो गोनां खामानिखौहाय गुबुना जुदि हाग्रामा महिलारि सारा जुदि गुबुन हान्जाखौ जुदि थोनोब्ला गुबुन टिमखौ जुदि थोनोब्ला जोंजों जेसेबां दिल्लीयावनो जा दिसपुरावनो जा जोंजों जेबायदि क्ल'ज थाखानाय बे खामानि मावनांगौबा जोंजोंहाय सेकेन्ड माने 5-10 मिनिट रायलायफिनबानो जास्ट रिमाइन्डार खालामबानो आराम्भ जाफिनो किन्तु गुबुन टिम होफिननानै जुदि मुभ खालामनांगौ जायोब्ला हयथ' 3-4 बोसोरबो बारलांनो हागौ माखासे डाटा कालेक्सन खालामफिननांगौनि थाखाय दा जिखुनु समावनो 7 लिटार फै ORN फै प्रब्लेम फै जेनेरेल सेक्रेटारि बिथां रस बिथांनाव दिनै दिन रात दिनै जोंहा जगाजग दंखायो बिथांनाव हरबाय थाखायो अब्ला दिनैहाय हाग्रामा महिलारि सारा जुदि सोरनोबा जुदि मावनो होयोब्ला बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया किन्तु मोनथिखानाय रेडि जाना थाखानाय एक्सपिरियेन्स थाखानाय आरो जोंखौ दिल्लीनिफ्राय गासैबो मोनथिजोबखायो दिल्लीनि लिडारफ्रा मोनथिजोबखायो आसामनिफ्रायबो दिनै चिफ मिनिस्टारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय दिनै जा बिश्वजित दैमारि सारनिफ्राय गासैबो दिनै जोङो दिसपुरावबो जों रायलायबाय थादों दा बेखिनियावहाय बेखिनि खामानि मावनायावहाय जुदि हाग्रामा महिलारि सारा जोंनो मोनसे खाबु होयोब्ला जों जोबोद मोजां मोनगौ आरो बेजों लोगोसे जोंनि एक्स-एनडिपिनि माखासे सेंग्राफ्रा रिहेबिलिटेसन हिसाबै दिनै जेतु रिहेबिलिटेसन मोननांगौ बे अलरेडि स्टेट सरकार सेन्ट्रेल सरकारा जेतु 4 लाख फैसा मोननांगौ बे फैसा अलरेडि क्ल'ज जाखाबाय बे मोनखाला गाबबाबो मोनला दुखु मोननानै जों प्रेसार होदों जों गाबख्रावदों जों बुंदों सोंखारिलायनाय जादों दिनै जोंहा पार्मानेन्ट मोनसे सेमेट्रि गैया सम फैगौ सेप्तेम्बरनि 14 तारिखआव जोंहा पार्मानेन्ट जायगा गैया अबेबा बिदिनो दुब्लि बारि फोथारावहाय फिसा जों प्रग्राम खालामनानै जों खुलुमनांगौ गोनां जायो बेनिखायनो इउपिपिएल सरकारा एमएसआव लिरखानाय मोनसे एनेक्साराव होखानाय बायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारिनि आन्दाराव थानाय रुपुमिनि सानजा साम' हाथायाव 300 बिघा हा